हाग्रा फारसे आगान सुरबाय बुरजा नङा खाथिनि सुबुंफोरानो बांसिन जोङो बे खाथिनि सुबुंफोर जों निन्दा खालामो जाय सुबुंफ्रा माहाजोन बे माहाजोन सुबुंफ्रा हाग्रायाव सोरबा हाग्रानि हाखौ लब जानानै दाननो होदोंब्ला थुनजुलायदोंब्ला बे थुनजुलायग्रा बै गुनजेरफोरखौ बै माहाजोन सुबुंफोरखौ जोङो निन्दा खालामो आरो जाय सुबुंफ्रा जेब्लाबो माने हाग्रानि फारसेल' नोजोर होयो बिथांमोनखौ जोङो मुगैयो बिनिखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायो बैफोरबादि मानसिफोरखौ बुजायनानै जाहाथे इनक्रोचमेन्टआव लोब्बा थाया बिथांमोनखौ लाबोफिननांगौ मेइन स्ट्रिमाव आरो बिथांमोननो नांगौ जायोबा रिहाबनि बा रिहेबिलिटेसननि माबा मोनसे सुबिदा बानायना होनांगौ बिथांमोननो लाइभलिहुडनि थाखाय माबा मोनसे सुबिदा बानायनानै होनांगौ जाहाथे बिथांमोनहा हाग्रानि फारसे माने गोसो जाया आगान सुरलाङा बिथांमोनहा गुबुन जिउ राहा लामा नागिरनानै थांनानै थानो हायो बिनि थाखाय लाइभलिहुडनि थाखाय सिन्था खालामनाया मोजांसै होननानै जों बुंनो सानो। हेल' नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोनाहाय आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोदों नोंथांमोना मिथिखाबाय। थ' नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे फंनैसो बाथ्राखौ बुंनो थाखायसो बे भिडिअखौ लाबोदों आरोखि। दा बिथां कुनजु बसुमतारी बिथाङाहाय बुंदों जे दखल खालामनायनि खोथाखौ लानानै जे हाग्रा ओनसोलाव मिथिंगा ओनसोलाव जे दखल खालामनाय आइलिगेल इनक्रोचमेन्ट खालामनाय जे बिथाङा जे बेखौ लानानै बुंदों जे बेखौ लानानै बुंनायाव जे बिथाङा मोनसे खोथा जे रायखांदों जे राजनितिखौ लानानै बुंदों बिथाङा एसे थ' आंनि खेथ्रआवहाय बे एसे राजखान्थिया एसे आखाइबो थानोबो हागौ आरोखि सियर बुंजोबनो हाया बेखौहाय। दा बिथांमोनाहाय सोरबा सोरबा हा गोनांखा दा सोरबा सोरबा हा गैजायाबो दङ बेवहाय। कुनजु बसुमतारी बिथाङा जे बुंबावदोंमोन जे सोरबा माहाजोन मानसि बा गोनां मानसि सोरबा दालाल मानसिनि थिननायाव जे बेफोर खामानिखौ मावदोंबो जानो हागौ खायफा खायफानिया आरोखि। सोरबा माहाजोन मानसि मालदार मानसिफोर जे गोनां मानसिफोरहाय जे थिननानै दुखुथिया न'खरफोरखौ थिननानै जे फुस्लायनानै जे बेफोरबायदि खामानि मावहोनाय आइलिगेल इनक्रोचमेन्ट। दा बिथाङाहाय मोनसे सिनेमाखौ लानानै बुंबावदोंना आलायारन सिनेमा जे आलायारन सिनेमा दिहुननानैब्लाबो दिहुनदोंमोन नङा होमबा आलायारन सिनेमाखौ लानानै बुंदों बिथाङा जे सोरखौबा थांखिनानै बुंदों जे गुनजेत देवानि बे गुनजेत देवानिया जेसेबांसिम थागोन अब्लासिम जे हाग्रा दखल खालामनाया जे मिथिंगाखौ सिफायनाया बे जोबनाय नङा जे जोबनानै थांनाय नङा। बिथाङा आरो बुंबावदों बे कुनजु बसुमतारीखौ लानानै जे हाग्रामायाव जिनाहारि बे सिनेमा फिल्म दिहुनलायनानै जे बिथाङा बेखौ थांखिनानै बुंदों जे बुंनायावबो एसे हमनो हायो आरोखि जे बे राजनिति दङ होननानै जे इलिगेल एन्ड इनक्रोचमेन्ट जानायावबो। दा दखल खालामनायखौ बुंनो थाङोब्ला गोबां सुबुङानो गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठी सुबुंफ्रानो दखल खालामदों जोंनि बर'आल' गैया बेवहाय। दा सिगां दखल खालामखानायबो दङ दा बिसोरखौबो इभिक्सन खालामनांगौमोन आरोखि। दाथ' बिथांमोना गोदानै दखल खालामनाय लेटेस्ट निउस नोंथांमोनाहाय दा नुगोन आरोखि बेखौहाय जे नोंथांमोनाहाय ससेबाबो नुखाबाय जे दखल खालामनायनि भिडिअ फुटेजखौहाय। आरो कुनजु बसुमतारी बिथां बुंनायखौहाय नोंथांमोना जे फुरा नुजोबगोन मा बुंदों नोंथांमोना जे भिडिअखौ जोबजासिमाव नायलां आरोखि डिटेल्स मोजाङै बुजिनो सानदोंब्ला आरोखि। दा बिथां कुनजु बसुमतारीया जे सरकारखौ बुंदों जे सरकारा नटिफिकेसन होबानो जे इभिक्सन खालामबावगोन जे गोदान जेसेबांखि जे दखल खालामनाय इनक्रोचमेन्ट आइलिगेल जे माने गोदान एसेबां दिन जे इभिक्सनखौबो खालामबाय थानाय जागोन। दा बिथांमोना दाख्लि बावैसो लेटेस्ट निउस जे इभिक्सन खालामनाय बिथांमोन रायजो राजाफोरखौहाय जे खोमा हमनानै जे समाय लाहोबाय बिथांमोनाहाय जे जोंनि आसामनि सानथ्रि हान्जाफ्राहाय सरकाराहाय जे बिथांमोनखौहाय खेमा लाहोबाय जे निमाहा बिहोबाय। सिगां समनि खोथाखौ सानोब्ला जे गोबां जायगायावनो जे बर'खौ गोबां जायगायावनो जे इभिक्सन खालामबोबाय गोबां जायगानिफ्रायनो साननानै लायोबा गुवाहाटि सारस्वती स्टेडियाम खाथिनि जे नालाफारायाव बेवहायबो सिगां जादोंमोन जे इभिक्सन खालामनाय जेरावबो आरो नैबे बिटिआरावबो जे जोंनि बर'फ्रानो बांसिन इभिक्सन खालामजायो नङा होमबा दखल खालामनाय होननानै जे दखल खालामनायाथ' गुबुन हारिबो दङ गुबुन हारिबो दखल आइलिगेल इनक्रोचमेन्ट जे बांलादेशि हाबनानै थाफैनाय हा गैजायै आधार कार्ड गैजायै दासिमबो दङ आरोखि। सिगाङाव मोनसे लेटेस्ट निउस ओंखारदोंमोन नङा होमबा
सासे बिथाङा जे आसाम हाइकर्टनिनो बिबानाव दङ माबा मोनसे बिबानाव दंमोन आरोखि आं बेखौ बावबाय दा बिथांनि नामा देउरि आरोखि टाइटेला जे बिथाङा जे बुंखादोंमोन जे कर्टआनो बेखौहाय नटिस होखाबायमोन जे आइलिगेल इनक्रोचमेन्ट जे बिटिआरआव इभिक्सन खालामनांगौ अल गासिखौबो सोर आइलिगेल इनक्रोचमेन्ट सोर दखल खालामनाय जिखुनु जाया जाथि जन'गोष्ठियानो जाया माथो बिथांमोनखौ इभिक्सन खालामनांगौ जा आइलिगेल जे दखल खालामनानै थादों बिथांमोनखौहाय जे नटिफिकेसन जे कर्टआनो हाइकर्टआनो होखादोंमोन सिगां जे आरो बिटिआर सरकाराल' बे हाबाखौ मावनांसिगोन आरोखि अब्लानो जागौमोन दा गोबां बेफोरनि फारागथियानो जाहैबाय राजनिति दा राजनितिखौ साननानै दा बेफोरबायदि खामानियाबो द्रप जायो आरो राजनितिखौ साननानै बेफोरबायदि खामानिया मावनायबो जायो बुंनो थाङोब्ला जोंनि बिटिआर सरकारा बे खामानिखौ मावब्ला मोजां जागोन आरोखि इभिक्सन खालामनाय खामानिखौहाय जे इभिक्सन खालामोब्ला जे जोंनि बर'नि जे मेजरिटिया जे गोमानाय नङा फिउचारावबो गोमानाय नङा जोंनि बर'नि मेजरिटिया जे 6 सिडुल एरिया ना बेथ' 6 सिडुल एरियायाव दे आइलिगेल इनक्रोचमेन्ट बे ट्राइबेलफोरनि मोन्थाय जे माबाफोरनि मोन्थायफ्राहाय जे गुदि मेजर दा बेवहाय ट्राइबेलफोरा जोंनि सरकाराहाय दा पावार दं आरोखि इभिक्सन खालामनाय जे आइलिगेल इनक्रोचमेन्ट खालामनाय मानसिफोरखौहाय जे दा बेदखालि जे बांलादेशि हाबनानै थाफैनाय आइलिगेल थानायफोरखौहाय जे खालामब्ला इभिक्सन खालामनो हायो आरोखि सरकाराहाय दा नोंथांमोन बे खामानिखौथ' दा सरकारा मावाखै सरकारासो मावाखै दा जोंनि सरकारा जेनेबा दा बुंनो थाङोब्ला बे हाग्रा ओनसोलाव आइलिगेल इनक्रोचमेन्ट जानायफोरखौ दा बांसिन इभिक्सन खालामगासिनो दं आरोखि दा बिथाङा नैबे खोथाखौ स्पस्ट' माने थारैनो बुंदों आरोखि जे जेब्लासिम गुनजेत देवानि थागोन अब्लासिम जे हाग्रा दखल खालामनाय हाग्रामाखौ सिफायनाया जे जोबनाय नङा बे खोथाखौ बुंदों आरोखि बिथाङा जे सैथोबो जानो हागौ जे बिथांनि बुंनाया दे सैथोब्ला बे सैथो जानो हागौ आरोखि दा नोंथांमोनाहाय बिथां कुनजु बसुमतारी बुंनाय रावखौहाय खोनासंग्रोदो आरोखि दङमोन नोंहा आंगो गामि सोर नों सोरखा उदां अख्राङाव लाबोबावगोन दङने 나는 दाबो हनै उन्दुलाङा मेगन मोदै हाग्रा फारसे आगान सुरबाय हाबि नङा बेयो बे नेशनेल पार्क बानायनायनि उनावबो दिनैसिम मानो इनक्रोचमेन्ट जाबाय थादों बहुद खारन दङ खारनफ्रा गोबां बुंनानै बेखौ फोजोबनो हाया माने एवारनेस खालामसेयावबो दिनैसिम माने गुनजेत जालाख'नि सिनेमा दिहुनलायनानै आलायारन सिनेमा दिहुनलायनानै बर'फोरखौ बुजायनो सानदोंमोन जे इनक्रोचमेन्ट खालामनो नाङा रिजार्भआव हाग्रा ओनसोलाव रायजो जाब्ला माबादि आलाय सिलाय जायो बेखौ बुजायनो सानदोंमोन मिथिंगाखौ रैखाथि लाखिनांगौ बेखौ बुजायनो सानदोंमोन हाग्रामायाव जिनाहारि फिल्म दिहुनलायनानै रायजो राजाफोरखौ नायनानै बेखौ बुजिथोंसै होननानै दिहुनलायदोंमोन दिनैसिमबो जोंनि मानसिया माने हाग्रा दानस्रांनायाव दिनैसिमबो गुनजेरा जोंनि समाजाव जोबाखै दा गुनजेत देवानिया जेब्लासिम थागोन अब्लासिम माने बे माबाखौ इनक्रोचमेन्टखौ जोङो बन्द खालामनो हानाय नङा थेवब्लाबो जोङो नाजाबाय थादों जोङो जेब्लासिम माने हाग्रायाव मिथिंगायाव अयथासार खालामगोन अब्लासिम जोङो जोंनि इभिक्सनखौबो जोङो नागारनाय नङा गले गले खालामबाय थागोन भिडिअ भाइरेल जानाया बबे साइडनि बबे फरेस्टनि बियो भिडिअ भाइरेल जानाया दुर्भाग्यजनक बेखौ चिरां डिभिजननि आन्डाराव जानाय जाथाय होननानै सोरबा सोरबाया अपप्रचार सलायबाय थादों
दा बे अपप्रचारा सैथो नङा, बेयो चिरां डिभिजनाव जायाखै। बे जाथाया जादों हुल्तुगाव डिभिजननि आन्डाराव धलपानि दैमानि सोनाब हाब्राङाव बे जाथाया जादों। दा बे इनपुटखौ मोननाय लोगो लोगो दिनैहाय हुल्तुगाव डिभिजननिफ्राय मोनसे एभिक्सन ड्राइभ खालामनानै 130 सुबुंफोरखौ जायफोर इनभल्भ दङ बिथांमोनखौ माने एरेस्ट खालामनाय जादों। हुल्तुगाव आरो चिरां डिभिजन मोननै साइडआवबो इनफर्समेन्ट सोलिगासिनो नामा दासिमबो? इनक्रोचमेन्टआ नेरा नेफेरा बिदिनो सोलिबाय थायो। जोंनि इभिक्सनाबो बिदिनो सोलिबाय थायो। माने हाग्रायाव माने इनक्रोचार आरो फरेस्ट डिपार्टमेन्टजों थया मया रन जानायफोर बादि जालायबाय थायो। दा जोङो रिसेन्टलि जोंनि बे चिरां पार्कखौ जोङो संरैखाथि होनो थाखाय जोंनि दिफां जानानै थानाय खुंग्रिं रेन्जखौ जोङो फुल फ्लेजेड मोनसे अपारेशनेल मोनसे माने फांसनेल रेन्ज हिसाबै जोङो गायसनबाय। बेहाय थोजासे रोखोमनि स्टाफफोरखौ जोङो दोनबाय, थोजासे रोखोमनि माने पेट्रलिंआव नांनाय एसेट्सफोरखौ बिथांमोननो होनानै बिथांमोनखौ जोङो पेट्रलिंआव आगान सुरहोबाय थाबाय। आरो दादगारियाव जानाखि फुराना केम्प दंमोन बेखौ फोथैनानै दोनबायमोन 15 बोसोरसिम। दा बेखौ जोङो रिभाइभ खालामबाय। बावहायबो 20 स्टाफनि स्ट्रेंथखौ लानानै जोंनि स्टाफफोरा पेट्रलिं होगासिनो दं। दादगारि ओनसोलाव जाखिनि फ्रेश इनक्रोचमेन्ट जादों बेखौ जोङो दैलि एभिक्सन खालामबाय थानाय जादों। आरो जोङो फुल फ्लेजेड मोनसे एभिक्सन प्लान बानायनानै लार्ज स्केलाव जोङो माने एभिक्सन ड्राइभ खालामनो थाखाय जुदि सोरखारा जोंखौ बिथोन होयोब्ला जोङो थाबैनो खालामगोन। बाहेरानि सुबुंफ्रा बुरजा नङा, खाथिनि सुबुंफ्रानो बांसिन। जोङो बे खाथिनि सुबुंफोर जों निन्दा खालामो। जाय सुबुंफ्रा माहाजोन, बे माहाजोन सुबुंफ्रा हाग्रायाव सोरबा हाग्रानि हाखौ लब जानानै दानहैदोंब्ला, दाननो होदोंब्ला, थुनजुलायदोंब्ला बे थुनजुलायग्रा बै गुन्जेरफोरखौ, बै माहाजोन सुबुंफोरखौ जोङो निन्दा खालामो। आरो जाय सुबुंफ्रा जेब्लाबो माने हाग्रानि फारसेल' नोजोर होयो बिथांमोनखौ जोङो मुगैयो। बिनिखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायो बैफोरबादि मानसिफोरखौ बुजायनानै जाहाथे इनक्रोचमेन्टआव लोब्बा थाया बिथांमोनखौ लाबोफिननांगौ मेइन स्ट्रिमाव। आरो बिथांमोननो नांगौ जायोबा रिहाबनि बा रिहेबिलिटेसननि माबा मोनसे सुबिदा बानायना होनांगौ। बिथांमोननो लाइभलिहुडनि थाखाय माबा मोनसे सुबिदा बानायनानै होनांगौ, जाहाथे बिथांमोनहा हाग्रानि फारसे माने गोसो जाया, आगान सुरलाङा, बिथांमोनहा गुबुन जिउ राहा लामा नागिरनानै थांनानै थानो हायो। बिनि थाखाय लाइभलिहुडनि थाखाय सिन्था खालामनाया मोजांसै होननानै जों बुंनो सानो।